खुलुमबाय के प्रोडक्शन बर' रादाबाव गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि रादाबाव आं कनक चन्द्र बर'। दानिया नायग्रोदो गाहाय रादाब। टंला पटाकुसि गामिनि समाज सिबियारि हारि अनफावरि रामेश्वर बर'आ जोबथा हां बोबाय। टंला नोगोरनि बरदलै भवनाव उदालगुरि जिल्लानि आसाम जातीयतावादी युवा छात्र परिषदआ प्राइज मानि सोंथि बादायलायनायनि हाबाफारि खुंफुंदों। दानिया खोनासंदो आरो नायदो आबुं रादाब। उदालगुरि जिल्लानि टंला पटाकुसि गामिनि समाज सिबियारि हारि अनफावरि रामेश्वर बर'आ मैया 1:30 रिंगायाव जोबथा हां बोबाय। बिथांनि हां बोनाय थैनाय समाव 97 बोसोरमोन। ख्रेब ख्रेब लोमजानायजों साननैनि उनावनो बिथाङा जोबथा हां हगारो। देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो बिथांनि जिउखौ हमथानो हायासै। बिथांनि रुंसार जानायाव गामिनि नखरनिजों लोगोसे टंला हालामाव दुखुनि थासारि खोख्लैदों। दिनै 10 आगस्ट 2019 खालाराव बिथांखौ बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों जोबथा बिदाय होयो। रुंसारि रामेश्वर बर'आ आबसुनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादोंमोन। लोगोसे आबसुआ दाना होनाय बड' पिपल एक्शन कमिटि सुंद'यै BPSC आरो भलन्टियार फर्स बर'यै मावसोम हान्जानि बोसोनगिरि बिबानखौ रुजुना लाना गोख्रोङै हारिनि लोगोसे हालामनि खामानि मावबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव गावजों मावबोफानाय बड' पिपल एक्शन कमिटि आरो VFनि सोद्रोमा बिबानगिरिफोरा बिथांखौ जोबथा बिदाय समाव थांना गोथै सोलेराव बिबार बावना बिदाय होयो आरो नखरनि समानै दुखु फोरमायो। नोंथांनि मिथिनायाव बिथाङा बर' जाथिनि थाखाय मा मा खामानि मावबोदोंमोन? आं मिथिनायाव बिथाङा जथेस्थ' हारिनि थाखाय खामानि मावबोदों आरो बिथांनि जथेस्थ' अबदान दं होननानै आं बुंनो हायो। खारन आं बिथांखौ जेब्ला आन्दलना सुरु जायो बा दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलना जेब्ला सुरु जायो, दरं जिल्ला होननानै बै समाव दङमोन जोंहा जिल्लाया। आरो बे जिल्लानि भितराव 20 बा 20 खान आन्सलिक दङमोन, आन्सलिक दाजादोंमोन। आरो बे दाजानायनि भितरावनो लास्ट आन्सलिक टंला आन्सलिकआनोमोन। आरो बे टंला आन्सलिकनि एक्टिभ BPC होननानै मोनसे जोंहा आफाद दंमोन। बे आफादनिनो बिथाङा एडभाइजारमोन आन्सलिकनि, टंला आन्सलिकनि। बिथाङा जथेस्थ' अबदान दं होननानै बिनि थाखायनो आं बुंनो हायो। बिथाङा जेब्ला बै समाव जोङो आन्दलनखौ सुरु खालामनाय समाव जोङो बे गामिनिफ्राय बे गामि जोङो फोथायलायनाय बा बेबायदि थांनो हानाय खुनु बेबायदि परिबेक गैयामोन। खिन्थु बिथाङा दिनै बे परिबेकफोरखौ दिनै बिथाङा सृष्टि खालामदोंमोन। बबेबा गामियाव थांनांगौ जायोब्ला बिथाङा गाव थांग्रोनानै बुजिना लायोमोन परिस्थितिखौ। बेनिफ्राय सोरजोंबा रायलायनांगौ जायोब्ला दिनै बै समाव बे सोरजोंबा रायलायनांगौबाबो मोनसे सन्देह थायोमोन। बेखायनो बेजों माबादि रायलायजागोन जाया, दा बेफोरखौबो दिनै बिथाङा नायबिजिरनानै दिनै गथ'फोरखौ बा जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ रायलायनाय बा बहाबा थांजेननांगौआव बिथाङा गिबि दायित्वखौ लादोंमोन आरोखि। दा बिथाङा मैखोम आन्दलनावहाय बिथाङा बाहागो लादोंमोन। बे समावहाय जा बर' आन्दलन, बे बर' आन्दलन समावहाय माखासे सोमावसारारि हान्जा दङमोन, जेरै VF बायदिसिना। बेफोराव VFआव बिथांनि अबदाना माबोरैहाय? आं बेखौनो बुंनो नागिरदों। दिनै VF होननानै जा मोनसे जोंहा आफाद दङमोन बा जोंनि सोमावसारनायखौ दैदेननो थाखाय, बेवहाय VFआ मोनसे ग्रुप, आन्सलिकनि मोनसे ग्रुप टिम थायोमोन। दा बे टिमखौ दिनै बबेबा लामासिम आवगायलांग्रोनांगौ जायोब्ला दिनै बिथाङा सिगां एप्रच खालामग्रोयोमोन बा बिथाङा थांग्रोयोमोन, थांनानै बुजिना लायोमोन आरो बिथाङानो एडभाइस होयोमोन बबे थांजागोन ना थांजाया बे जायगायाव, आरो दिनै बे जायगाया माबादि बिनि परिस्थितिफोरखौ दिनै बिथाङा गाव मिथिनानै बुंफैयोमोन। आरो बुंनानै बिखेखकै भलन्टियार फर्सनि एडभाइजार हिसाबै बिथाङा एडभाइजार नङामोन, खिन्थु थेवबो बिथाङा थांग्रोनानै लामाखौ दिन्थिजेनोमोन। बिथाङा बहाबा ओंखाम जानांगौ जायोब्ला दिनै बबेबा गामिखौ बुंनांगौ जायोब्ला बिथाङासो बुंहैयोमोन। बबे गामियाव ओंखाम जाजागोन जाजाया,
बै समाव माने जोंहा जिहेतु एनडिपि होनानै आरो आबसुजों बेबायदि भुल बुजाबुजि मोनसे दङमोन बा बेबायदि जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि बुजिलायोमोन बेखायनो थांनाय समाव जोङो सांग्राङै थांनांगौ जायोमोन बेफोर जा माने जेंना जेंसि बेखौ बिथाङा सिगां माने गाव थांनानै बुजिना लानानै भलन्टियार फर्सखौ माने दैदेननाय जा हाबाफारि बेखौ बिथाङा लायोमोन मैखोमै बिथाङा भलन्टियार फर्सआवहाय जिथु भलन्टियार फर्सआ मोनसे अस्त्र लानानै सोमावसारदोंमोन बे समाव आन्दलन समावहाय बिथाङा अस्त्र लानानै सोमावसारनायनि जा भिएफ हान्जा बे भिएफ हान्जाखौ सरकारि बिफाननि जा पुलिस बिफान बा आर्मि बिफान बिथांमोननिफ्रायबो बिथाङा बासायदों होननानै बुंबाबो भुल गैया नङा होमबा नंगौ बिथाङा जथेस्थ' बासायदों खारन बिथाङा मा गामिनि मा भिडिपिनि सेक्रेटारिमोन बिथाङा बे समाव बेखायनो प्रफाकनजों बिथाङा लिंकआव थायोमोन बिथाङा बबेबा गामियाव पुलिसा हाबगोनब्ला दिनै जा बिथांमोननि माने बिफाना मोनथिग्रोयोमोन मोनथियोबा बिथाङा बुङोमोन दिनै आमुक गामियाव दिनै पुलिस फैगोन बेखायनो नोंथांमोना बिथिं थानाङा बा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि फरायसा आफादनि सोमावसारारि मावथिफ्रा बिथिं थानाङा आमुकथिं बारलां बेखौ बिथाङा बेबायदि सहाय खालामोमोन बे समाव नोंथाङा गामिनि जानानै बिथांनि जा हरखाब रुंसारि जालांबाय बे रुंसारि जालांनायाव नोंथांनि फारसेनिफ्राय बिथांखौ माबोरै मोनथियोमोन गोथां समावहाय आदसा आंथ' बे गामियावनो जोनोम जानाय हिसाबै बिथाङा आं रिलेटिभ हिसाबै जा आफाजों एसे सोमोन्दो दंमोन बिथाङा आंनि बे माबा हिसाबै बिथांनि मावबोनाय हिसाबै आङो उन्दैनिफ्रायनो नुबोदों आरो उन्दैनिफ्रायनो दिनैसिम माने थैजासिम बिथांनि जे अबदान बे अबदानखौ आं दिनै मोनथिदों आरो रायजोफ्रा मोनथिदों बिथाङा थारैनो जेब्ला जोंनि बर' आन्दलना जेब्ला स्टार्ट जायो अब्लानिफ्रायनो बिथाङा मैखोमै माने बाहागो लादोंमोन आरो बिथाङा भलन्टियार्स फर्स दानि बिथाङा बुंलांनाय बायसानो भलन्टियार्स फर्सनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथाङानो माने आगुयै बिथाङा माने दैदेनलांदोंमोन आरो आं बेखिनिखौनो टंला नोगोरनि बरदलै भवनाव उदालगुरि जिल्लानि आसाम जातीयताबादी जुब छात्र परिषदआ प्राइज मानि सोंथि बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। सानसेनि हाबाफारि लाना खुंनाय बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरा बाहागो लायो लोगोसे बायदिसिना दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हाबाफारि लायो। गेवलां मेलनि गेजेरजों देरहानाय फरायसाफोरनो बान्था रानो। रिपर्ट अनन्त बर' के प्रडाक्शन।